खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय दिनैनि गोदान भिडिअआव दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन जोङो गावबागावनि आधार कार्डखौ जोङो गावबागावनि मबाइलाव माबोरै डाउनलड खालामो जोङो कम्पिउटारफोराव डाउनलड खालामनो गोनांथि गैया जोङो गावबागावनि मबाइलावनो डाउनलड खालामना लानांगोन जायफ्रा दासिमबो गावबागावनि मबाइलाव गावबागावनि आधार कार्डखौ डाउनलड खालामनो रोङा नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना 100% गावबागावनि मबाइलावनो डाउनलड खालामना लानो रोंगोन जायफ्रा रोङा भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जायफ्रा रोंखायो नोंथांमोना नायाबाबो जागोन बिनिफ्राय आं बुंखानो सानो जायफ्रा नैबे चेनेलाव दिनैसो गोदान आरो फेसबुकआव नायदों नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामदो आरो चेनेलाव नायदोंबा नोंसोरो इउटुब चेनेलाव नायदोंबा नोंसोरो चेनेलखौ गोदान आपडेट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अब्ला भिडिअखौ जागायलांसै नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला जोङो आधार कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय जोङो क्रम ब्राउजारखौ बाहायबानो जाबाय बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजार थायो जायफ्रा इन्टारनेट सलायो मबाइल गिदिर बिथांमोननाव बयनावबो मबाइलाव क्रम ब्राउजार थायो अब्ला आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामसै नोंसोरबो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय बेयाव नोंसोरो लिरनांगोन नोंसोरो UIDAI बेखौ बेफोरबायदि लिरनानै नोंसोर सार्च खालामबानो जाबाय अब्लानो बिनि पेजआ फैगोन नायबानो जाबाय बे सिगांनि UIDAI आव थुनानै होबानो जाबाय अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंसोर इंलिसाव थुनानै होबानो जाबाय बेनिफ्राय मोजां नायबानो जाबाय नोंसोरो आधार कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय बेयाव दङ नै नायबानो जाबाय नोंसोरो डाउनलड आधार बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय बेनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नायबानो जाबाय बेखौ गोजौआव बोखोबानो जाबाय बेयाव दङ डाउनलड आधार बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय नोंसोरो बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बिनिफ्राय बेयाव दङ आधार नाम्बार नों बेयाव आधार नाम्बार होनानैबो नोङो आधार कार्डखौ डाउनलड खालामनो हायो बिनिफ्राय एनरलमेन्ट ID होनानैबो नोङो नोंनि आधार कार्डखौ डाउनलड खालामनो हायो बिनिफ्राय बेयाव दङ पार्सेल ID बेयाव नोंसोरो पार्सेल ID खौ होनानैबो डाउनलड खालामनो हायो बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थागोन आधार कार्ड नाम्बार होनानै जोङो आधार कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौ खोन्थागोन नोंसोर नायबानो जाबाय अब्ला आङो बे आधार कार्डआव सेलेक्ट होखाबाय नायबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ इन्टार आधार नाम्बार बेयाव आधार नाम्बारखौ होनोसै बिनिफ्राय नैबेयाव दङ खेबसा बे खेबसाखौ बे इन्टार खेबसेयाव होनोसै बिनिफ्राय सेन्ड OTP आव थुनानै होनोसै अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आं होनोसै बिनिफ्राय आङो दा गासैखौबो बेयाव होजोबखांबाय दा सेन्ड OTP आव थुनानै होनोसै आङो अब्ला नायबानो जाबाय बेयाव नोंनि बे आधार कार्डजों लिंक जानाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन बेखौ एसे बोखोबानो जाबाय बेयाव दङ इन्टार OTP अब्ला आंना अट'मेटिक फैखाबाय OTP नाम्बारा आं बेखौ कपि खालामसै बिनिफ्राय नैबेयाव होबानो जाबाय इन्टार OTP आव बेयाव आं पास खालामनानै होबाय बिनिफ्राय नैबेयाव टिक मार्क दं बेखौ खनसे होबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ गाहायाव भेरिफाइ एन्ड डाउनलड बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नायबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ डाउनलडआव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नोङो आधार कार्डखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंनि फाइलाव बे आधार कार्डआ डाउनलड जाबाय नोङो फाइलाव थांनानै नायनो हागोन बिनिफ्राय बे आधार कार्डखौ नोङो अपेन खालामसै समाव बेयाव नोङो नोंनि नामनि सिगांनि मोनब्रैखौ गिदिरै नोंनि नामखौ होग्रोबानो जाबाय बिनिफ्राय नोंनि डेट अफ बार्थनि सनखौ होबानो जाबाय नैयाव लिरखादों एग्जाम्पल लिरनानै होदों बेयाव नायबानो जाबाय अनिस 1989 बेफोरबायदि जागोन नोंनि नामा मोनबायानो जा आखरनि अब्लाबो नोङो मोनब्रै होनांगोन बिनिफ्राय नोंनि सनखौ होबानो जाबाय अब्ला आङो दा आधार कार्डखौ अपेन खालामसै नोंसोर नायबानो जाबाय अब्ला आङो दा फाइलाव थांगोन बेखौ दाननोसै आङो बेनिफ्राय नायबानो जाबाय आङो फाइलाव फैबाय बिनिफ्राय आङो नैबेयाव दङ डाउनलड बेयाव थुनोसै आं डाउनलड खालामनाया नैबेयाव थाबाय बेयाव आङो अब्ला आं आधार कार्डखौ अपेन खालामनोसै अब्ला नायदो बेयाव बेफोरबायदि पासपर्ट बिबाय इन्टार पासपर्ट अब्ला आं नोंथांमोननो दहाय खोन्थाखादोंमोन गावबागावनि नामखौ होबानो जाबाय मोनब्रै गिदिरै लिरबानो जाबाय आंबो बेयाव लिरसै नायबानो जाबाय SADI मोनब्रैल' लिरनांगौ दै नामा नोंनि आखरा नामनि मोनबायानो जाथों सयथायानो जाथों अब्लाबो नोंसोरो मोनब्रै गिदिरै लिरनांगौ फार्स्टनिखौ बिनिफ्राय नोंनि डेट अफ बार्थखौ लिरबानो जाबाय बिनिफ्राय आं इयाव 2000 लिरनोसै बिनिफ्राय नोंसोरो नैबेयाव अके दं अकेआव थुबानो जाबाय अब्ला नायबानो जाबाय बेयाव आंनि आधार कार्डआ ओंखारबाय नोंसोरबो बेफोरबायदिनो गावबागावनि मबाइलावनो गावबागावनि आधार कार्डखौ डाउनलड खालामना लानो हागोन नायबानो जाबाय क्लियार ओंखारबाय बेनो अरिजिनाला गोबां मानसियानो साननो हागौ बिनिफ्राय जायफोरना एनरलमेन्ट आइडियाबो गोमाना दंमोन एनरलमेन्ट आइडियाबो गोजौआव ओंखारखायो आधार कार्डनि गोजौआव बेयावनो गासैबो फैफाजोबखायो नोंथांमोना बेफोरबायदिनो डाउनलड खालामनानै गासैखौबो लानो हागोन गावबागावनि प्रुफखौ फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै होबाय नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आं बेफोरबायदिनो थाब भिडिअ होनो नाजाबाय थागोन नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय।